हा गोजाना हा गोजा नोंना हा फोनांबायना आङो थैनांगोन फकुवा मास गैखाला नामा फुख्रियाव नाया नाया फुख्रियाव गैखाला बिमासे दं बिदिनो जाबाय दे जायखिजाया जानो आन्था आरोना नाङा मा मोननै मोनथाम जाया मोननै मोनथाम जायो नामा मोननै मोनथाम जाया होनदों मोनसेयानो जायो जागौनो हायाना हेलो गाइस खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों बरायनो थालायबाय लोगोफोरजों दायो आलासि जानो फैदों आरोना आइमोननावहाय ओमफ्राय नै आं दायो गोरलै बामगासिनो आरोना नै बिबोनांनि आरोना बिबोनांनि फिसाला मोनबाय बिबोनाङाहाय इसानि आइ लाहानि आरोना माने जों बिखुमजो जायो ओमफ्राय नै लोगोफोर माने आलासि जानो फैनायाव नै मा मोनलोंनो नागिरदों जोङो बेयो फिसिनाय आरोना गोदै माइब्रानि माने बैसागोनि फिसिना दोनदों इसानै बेयावबो दङ रोसि जेम जेम जानानै नै बहायग्रोनोसै आरोना जोङो दङ बुस्थुआ होननानै सोरबा फैथियो ओमफ्राय इयो जाबा बुलाव नै बैसागोनि फिसिनाय बैसागोनि सिगां दांग्रोनोसै जों आंनाबो सेराया आंखौ दिनै बैसागोनि सिगां दांग्रोनोसै होनबाय माइलाय नों सुगो जासियो जानो रोंनाय नङा होनबा गोनांसो गोनां लाया थांसै आरोना जों थांनो ओंखारबाय बे आं भिडिअखौ मोजाङै लाजोबनाय जायासै आरोना बोरैबा बांसिन